बे समाव जाय बिथांमोना स्पेशल टेट आनजाद होगोन बे बिथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां बड'लेण्ड बुब्लिया लाना फैदों। जाय बिथांमोना बे समाव स्पेशल टेट आनजाद होगोन बे आनजाद होगिरिनि थाखाय नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। बिटिआर सोरखार सोलोंथाइ बिफाननि बानजायनायजों साब डिभिजनेल बे साब डिभिजनाव अरियेन्टेसन प्रग्राम थामहिनबा आगु फोरोंथाइ मावबादा बे मावबादाखौ बिटिआरनि सोलोंथाइ बिफाननिफ्राय बे समाव खुंफुंनो थाखाय थियारि जादों। बे समाव नोंथांमोननो बिटिआर हालामनि गासै मोन 10टा साब डिभिजनाल बे साब डिभिजनाव बे हाबाफारिया खुंफुंजागोन आरो माबे खालाराव आरो माब्लानिफ्राय बे हाबाफारिया जागोन बबे फरायसालियाव बे हाबाफारिया खुंनाय जागोन बे समाव नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों लानानै फैदों। बे समाव नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि एंकर खिलिखां ब्रह्म बिथाङा बे समाव नोंथांमोननो बे बबे जाय जिल्लायाव बे हाबाफारिया जागोन साब डिभिजनाव जागोन आरो माबे खालाराव जागोन बबे समाव जागोन बे समाव नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों बिथाङा फोरमायथिनो हागोन। बाक्सा जिल्ला मसलपुर कलेजाव 25 एप्रिल सम 10:30 रिंगा फुं। सालबारि कलेजाव 25 एप्रिल सम 10:30 रिंगा फुं। तामुलपुर हायार सेकेन्डारि स्कुलाव 25 एप्रिल सम 10:30 रिंगा फुं। क'क्राझार जिल्ला पटबजरा जुनियर कलेजाव 26 एप्रिल सम 10:30 रिंगा फुं। गसाइगावनि बिएड कलेजाव 26 एप्रिल सम 10:30 रिंगा फुं। क'क्राझार सरकारि कलेजाव 26 एप्रिल सम 10:30 रिंगा फुं। अदालगुरि कलेजाव 27 एप्रिल सम 10:30 रिंगा फुं। भेरगाव डिग्री कलेजाव 27 एप्रिल सम 10:30 रिंगा फुं। चिरां जिल्ला काजलगावनि इउएन ब्रह्म कलेजाव 28 एप्रिल सम 10:30 रिंगा फुं। बिजनी कलेजाव 28 एप्रिल सम 10:30 रिंगा फुं। बे समाव नोंथांमोना फोरमायथिनो जों बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों नोंथांमोना मिथिनो मोनबाय जे बबे जिल्लायाव बबे खालाराव बबे साब डिभिजनाव माबे फरायसालिमा बे हाबाफारिया खुंनाय जागोन। बिटिआर सोरखारनि जे बानजायनाय बे बानजायनायाव स्पेशल टेट जाय बिथांमोना आनजाद होगोन बे आनजाद होगिरिफोरनो थाखाय आगु फोरोंथाइ मावबादा बे मावबादाखौ बिटिआरनि सोलोंथाइ बिफान बे सोलोंथाइ बिफाना बे समाव लानाय जादों आरो बे समाव नोंथांमोनखौ जाय बिथांमोना स्पेशल टेट आनजाद होगोन बे आनजाद होगिरिफोरा बे सुबिदाखौ लानो हागोन। बे अरियेन्टेसन प्रग्राम बे प्रग्रामाव बाहागो लानानै नोंथाङा मा बेवहाय फोरोंथाइ जागोन बे फोरोंथाइखौ नोंथांमोना बे समाव लानो हागोन। बे समाव नोंथांमोना बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों फोरमायबाय। दख'ना जि जोम गाननो मोजां मोनग्रा बर' हौवा हिन्जावफोरनि थाखाय मोनसे जोबोरैनो गोजोनथाव खौरां। F&F क्लथिं गलाया फैगौ बैसागु फोरबोनि थाखाय समायना रमायना दख'ना, जोमग्रा सादोर, ब्लाउज आरो हौवाफोरनि थाखाय आर'नाइ, गामसा, शार्ट बायदि रोखोमनि गानग्रा जि जोमखौ नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों। बेजों लोगोसेयैनो बर'नि जुलियाव नांगौ जानाय हौवा हिन्जाव गोदाननि गासै गानग्रा जोमग्राफोरखौबो बे गलायाव मोनगोन। गसाइगाव टाउनजों नांजाबनाय राजापारानि गार्लस स्कुलनि अपोजिटआव थानाय F&F क्लथिं गलायाव बर'नि गाब गोनां समायना रमायना ड्रेसफोरखौ गोसोनि लुबैनाय बायदि मोननो हागोन। लोगोसेयैनो गोसो गुदुं सुबुंफ्रा गावनि मोजां मोननाय ड्रेसफोरखौ F&F क्लथिं गलायाव जायखिजाया सानावनो लांफैनो हागोन। नोंथांमोना F&F क्लथिं गलायाव जि जोम आर'नाइ आरो गानग्रा ड्रेसफोरखौ लांफैनोब्ला नैबे मबाइल नम्बर 8472858324 आव थोंजों खौरां लाहरनो हागोन।